Hi guys, welcome to back my YouTube channel लोगोफोर बयखौबो आं चेनेल बरायफिनना लानाय जाबाय लोगोफोर लोगोफोर जोंहा दिनै राज फुजा स्टार्ट जाबाय आरो लोगोफोरना दिनैनिफ्राय राज मेलाया लोगोफोर बेयावनो थांना दङ नै ओंखारना दङ लोगोफोर गाननानै रेडि जाना दङ नै सुइटार एरि गाननानै लोगोफोर एसे गोजांग्रा जाबाय ना लोगोफोर ओमफ्राय दिनै जोबोर नायनो इन्टारेस्ट जायो लोगोफोरना बहुत मानसिफोरा फैयो आरो दिनै ओमफ्राय बमा बायदिसिना माबा गावो आरोना लोगोफोर बेयावनो नायनो इन्टारेस्ट जायो स्काई शट बमा माबा बेफोरखौ गावो आरो दिनैना दा मार मोजां नुयो आरो गावनिखौ नायनो लोगोफोर ओमफ्राय बयखौबो आं चेनेल बनायनानै जाबाय ओमफ्राय सोरबाफोर आं चेनेल गोदानै फैदोंबा बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हाला आरो बेलखौ अल खालामना शेयार खालामना लोगोफोर जाहाथे आं भिडिअ बानायथांनोसै गिबिनि जाहाथे लोगोफोर थौदो लोगोफोर मा भिडिअखौ नोंथांमोना आंजों लोगोसे नायफ्लानो थांदों लोगोफोरना दायो नै आं दायो थांसै आरोना नै ओंखारखांबायबो लोगोफोर लोगोफोरखौ नेगासिनो आरोना बिसोर फैगासिनो लोगोफोर नै दायो जोङो गेट सफैबाय आरो लोगोफोरना नैबे मेन गेट नङा आरोना लामायाव मोनसे गेट बनायोना लोगोफोर बेनो आरोना नै नारें फाजा लोगोफोर जोंजों लोगोसे थौफालांबाय थादों आरोना आंनि भिडिअआव गाइस जों दायो मोनफैबाय नै रागाव फैदो तरनि राग bisa madeng ada barai korok mayo are raiko ada patah anda tuh bentuk barat na yun para ini sebar tadi rara
Mana kita? Kamu larang. Ini musang saya kali ini. Berapa? Handal. Oh. Ini betul. Ini